আসন্ন লোকসভা ইলেকশনে বিপ্লব দেবকে বিপুল ভোটে জয় করুন। এই প্রথম কাটছিনি নে ও খানে না ত্রিপুরা মঠা তাই যোগা তাই আইপিএফ দিব কোন সরকার তাই ফাইনানি খবর রাখেনি একলাই পদ্মবু বারনা जों 5 লাখ লাগানা এই আবার জায়গা পাই দাও সকাল সকাল গিয়া সারা অন্য কিছু চিহ্ন দেখবেন না। ওয়াইটিএফ জিন্দাবাদ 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 जों बामुति एसेम्बली खबजानाय बाद परिसरा आमचायो और जों डोर टू डोर नव नव थाङै सिन बुथ प्रचार खालि दङ और त्रिपुरामथा बीजेपी जतनि न दलनि आदं रक फाइमानजों फैके जुब मोर्चा हन्दी वाइटिएफ हन्दी त्रिपुरामथा हन्दी टीडब्ल्यूएफ हन्दी जतनो जों एकसाथे थानचाखायनो नव नव थाङै ककपिलाय दङ फाइनि 19 तारिख सिन चंमारिनि बागै अमनो जों नग नग थांमोनि विपुल सारा माखासे जतन सोंनो लगिरनाय जे गोथालै बातलै दङ बीजेपी त्रिपुरामथा आईपीएफटी बरक मारि जे सिम्बल नके पद्मबुबाद अ पद्मबुबारन बुदुना हनि जतन नक नकनि बरकन ककलायखा अमनो जों आशाबादी ते 110% आशाबादी जोंनो कोप्लायनाय अमसायबो विपुल बुते जों कोप्लायनाय सिनि प्रथम सिपाई बिसि खाजागै दङ ओंखाय सम्राम बिसिबो खाजाक दङ ओंखाय बाटि पटिक सराबो खाजागै दङ ओंखाय आं बाटि पटिक सरा बकि सामानजागै फैया ओंखाय आरोबो गाहामनो जों जे सिनि लुखरक ब्लाइखायनो खाथंजाक सिनि वेस्टनि ताबुक जे एमपि संजाक बन ब्लाइ बुट गोबां बायनो पासंनाय आं आसा खायो लुखरक बेलाय खाथंजाक आउन बागै आसा खायो गाहामनो पासंनाय होनो आं तासो जरते बसकांनि सामं टेबरा खानि तंखाटा नग नग वा बाहायके कग्र पिनानि नांखोटा बुजियारक वा बाहाय लुखरक रक माला जाव रत मोटा मोटी जतन बुजि जाकनो हाइपानो जों कासे कुसु जे जागाव बुजिया दङ आ जागा जों गाहामखाय थाङै इको बुजिरे ना बागै जों सेस्ता खाय दङ गाहामखाय जों सामं खाय दङ आबन बागै बुजिया त आसे एमन करै कारण कि ताबु बुबाग्रानि जे ना हारमुंबाय बसकांगा चिनि सालकियावगै फाय दङ आबो जत्तनो चिनि तिप्रासा र बेबागनो बर को खाटंजाक खाबान्यो यासागै इको चिनि एमपि न एकदम गोबां बुटबाय पास खायनाय आबो आं आसा खायो हामबाय त्रिपुरासा बादे एसटी बादे तै बजागा रग तिनि अबाहाय कक पिजाक बुंरक दं ताबो त्रिपुरासा बादे सिनि तालतला रग बसिनि आराम मनपुरि बाय सं दङ बरग ब्लाइनि खाटंजाक जों बाक्सा बर खुयासा एखाय सामं खाय दङ आबनि बागै जतनो खाटंजाक ताइको ओंखाय तिनि जे बाटि पटिक सराव दूर टु दूर खायमा जागा सिनि इयामबो फायमा जाक फायकिया ब्लाइ गाहामखायनो जों दूर टु दूर खायमाखा बरं बखावतायबो तंथका आउन बागै जों एकदम गाहामनो रिएक्शन माखातायको आ जागा तिनि ननि लगेव खाय ताबुक सगरते साब मानजाक सिना अर तंग मादार मण्डलनि प्रेसिडेन्ट तंग सम्पादक तंग ओंखाय आं अर टीडब्ल्यूएफ नि बामुतियानि प्रेसिडेन्ट तै अर आनि बामुतिया ब्लक नि इंगै चिन बरिरंनि भाइस प्रेसिडेन्ट रक तंग इको यांग भाइस प्रेसिडेन्ट तंग वाइटिएफ नि तंग टीसीएफ नि बो तंग बेबनो जों मिलुइनो अर सामखाले तंग तैको खाथं खाजाखाय हामबाय लेना हामबाय मारो दियानो तामनि के जों तिनि बामुतिया जनजाति मोर्चानि बिसिंतै तिनि जों तीनटा पुट जों तिनि दुट जों खाय दंलायो बीजेपी त्रिपुरामथा तै एफएफटी मिलुक लायै आबन बिसिंगो तिनि जों 19 नम्बर बुट पार्टी परिसरा 49 नम्बर बुट सिपाइपारा तै 50 नम्बर बुट समानपारा बिसिनो तै जों अ तीनटा बिसिवो जिनि त्रिपुरामथा तै आईपीएफटी तै बीजेपी जों थानसा खायनो जों तिनि नगर जों थांलायनाय बसकांनि लोकसभा चंमारिनि बागै जों तिनि अ बुटनि ककनो जों तिनि पिरि दंलायो जत लोकरंनि थानिवो तिनि बेलायनो जों रेसपन्ड मानजाक तामनि हिंके तिनि जतनि नगन जतनि खावनो जों अबनो थानसा बरक जोंनो कक सामानि दं बुबाग्रा जेहेतु जिनि केन्द्रीय नरेन्द्र मोदी जी तै
त्रिपुरानि हास्टेनि राजीव बट्टा स्टे बिप्लब देव मानिक साहा नेतृत्वे सिनि बबग्रानि बिसिंथि खालायनाय बर कखराबलायै जों ग्रास लेभेलनि जला लिडार नेतृत्व दंनाय रंना बरक जोंना थानसा खालायना रक बसखांनि सामुं खायदि तामनि हिंके बबग्रानि नाहार मुंवान सुमुंके आमनो सिनि त्रिपुरा सारक जे गुली जों ताबुक डेभलपिं या मान थैमायांनि तंमानि आबनो तैनो तिनि बबग्रा दिल्लीयाव थाङै जेता एग्रीमेंट साइन खालायमानि बिसिंथि खालायनाय आबो मानानि बागै जोंनो तिनि आमनो बागि आमो हाके जोंनो दागिमानि बागै जों तिनि आमो हाके कथालाय हामजागलायै जों ताबुक कक बिरि दंलायो नक नक थांलायो